जेरै मावनायारि फिथाइ। राजा बरखौ गावथारग्रा दुथां मनजित बसुमतारीखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालां सेराव पुलिसआ गावथारफिनबाय। लोगोसे खारग'नाय माखासे दुथां सुबुंफोरखौ पुलिस बिफाना नागिरगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। NLF-Bजों एरख'जानाय सा 6 सुबुंफोरा सनितपुर पुलिस बिफाननो गावखौ मैयायै गथायबाय। खौरां मोन्नाय बायदिब्ला सनितपुर जिल्ला गेवलां बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि तरुन बसुमतारी, चिरां जिल्लानि जिसया बसुमतारी, सनितपुर जिल्लानि गिबियान बसुमतारी, चिरां जिल्लानि बिदाय नार्जारी आरो चिरां जिल्लानि एलसन बसुमतारी होननानै मुंफोरखौ मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला एबसुआ बावैसो खास्रि बिस्रि बुथारनाय आरो धोन दाबिनाय जाथायनि हेंथायै दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौनि थाखाय 2 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। बे धर्ना हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि गनेन्द्र बसुमतारी, गेलेमु नेहाथारि गनेश बसुमतारीजों लोगोसे थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारीहा बाहागो लाफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। बारग' NDP-फोरनि समयसाया दिनैसिमबो सुस्रांजायाखै। प्रमद बर'आ गिदिर गिदिर बाथ्राल' बुंनो हायो, खामानि मावफुंनो हाया। बेखौ रायजो राजाफोरा बयबो गेबेङैनो हमदांनो हाबाय, बुंदों प्रेस मुसाहारि। बि.दुलाराय आसाम फरायसा आफादा मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै सरकारनि हेंथायै सोमावसारदों। मैयायो क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि MM ब्रह्म नब्लाङाव क'क्राझार जिल्ला इउपिपिएल कमिटिनि सिङाव थानाय गासै ब्लक इउपिपिएल कमिटिनि समायखिरा लानाय हाबाफारि लानाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर सरकारा बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोखौ 12 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम खुंनो साखा फारा जाबाय।